थांखिया बेनो जिहेतु जों नुबोगासिनो गोबाव समनिफ्रायनो बिपिएफनि जायफोर दैदेनगिरिफोर बिसोर बुंगासिनो बिपिएफआव हाबनाय लोगो लोगो स्करपिअ मोनो गारि मोनो बलेर' मोनो दा बिसोरनि थांखिया समाज सिबिनाय रायजो सिबिनाय समाजनि खामानि नङा थ' बिसोरनि बेबायदि खामानिखौ नुनानै दिनै आं इउपिपिएलआव गावनि गोसो जानानै दिनै जयनिं जाफैबाय आरो इउपिपिएलआव हाबनानै आंनि थांखिया बेनो समाजनि खामानि मावनाय रायजोनि मोजां खामानि मावनाय बेफोर थांखि लानानै दिनै आङो इउपिपिएलआव गावनि गोसोजोंनो हाबफैबाय। नोंथाङा दानि एसे फंनैसो खोथा बुंबाय बिपिएफनि माखासे आदर्शखौ मोजां मोनाखै बा बै बिपिएफ लाइमोननि दैदेनखौ मोजां मोनाखै होननानै मानि थाखाय मोजां मोनाखै? बिथांमोननि दैदेनगिरि माखासे दैदेनगिरिफ्रा जायफोरनाखि एसे बिसिनि दुगागिरि देखायनायखौ गावसोर देरहानाय लोगो लोगो मास मोनबायानो जायाखै बिनि लोगो लोगो गावसोर गारि लानानै देखायनाय गावसोरना दाख्लैसो बिक्रम दैमारिया मोनसे मिडियाआव बुंदों बिपिएफआव हाबनाय लोगो लोगो गावसोरना स्करपिअ बलेर' बेबो मोनजोब्बाय होननानै दा जायफोर दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव गारनानै बिपिएफआव थांदों बिथांमोनाबो गावसोरनि लाबनि थाखायसो गावसोर माबा मोनसे मोनगोन साननानैसो बिसोर थांदों बिसोरो समाजनि बा रायजोनि थाखाय जेबो सानाखै आरो आंनि थांखिया बेनो बेयाव इउपिपिएलआव हाबनाय माने जों समाजनि थाखाय बयबो जयै खामानि मावगोन आरो रायजोनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन। दाखालि 5 दाननि गेजेराव बिपिएफ बोलोआ लाइमोनफोरा 100 कोटि रां बाहायनानै गावसोरनि न'खरनि मानसिफोरनो होनायखौ जों नुनो मोनो नाथाय माखासेया मोनाखै मा फोरमायगोन आरो माबोरै जाजानो लुबैयो नोंथाङा? बे खेथ्रआथ' सैथो मानो होनोब्लाथाय 100 बे जि रांनि माबा होदों बेयाव गावसिनि सोद्रोमा गावसिनि मेम्बार्स गावसिनि न'खरनि मानसियासो मोनगासिनो दङ जों साधारन बेक्ति हमनानै नायोबा जोंनि गामियावनो जोंनि ओनसोलावनो जायफोरनाखि जेनेरेल भटार्स जायफोरनाखि जेनेरेल पाब्लिक बिथांमोना थाइसेबो मोनाखै आरो बेफोरखौ नायोबा गामि गामियाव गावसिनि मेम्बार्सनि मानसि गावसिनि लाइमोनफोरनि मानसि जायफोर गावसोरजों ओंखारफायो बिसोरल' मोनदों गथा गथा गावसोरनि नाम्बारखौल' बिसोर बासिनानै होदों पाब्लिकनि जेबो मुलाम्फा गैया। लाइमोनखौ माबायदि सांग्रां जानो लुबैयो? लाइमोनखौ आं बेखौनो सांग्रां जानो लुबैयो जाहाथे रावनिबो गोदै रावाव बा बिदि गोजावनो नाङा मानो होनोब्लाथाय बयहाबो दा साननो हानाय केपासिटि दंसै बयहाबो गावबा गाव बुजिनो हानाय मोनसे माबा केपासिटि दंसै बेखायनो जायजों मेजोंनो खोथा जाय बे गोदै गोदै राव गोदै गोदै फुस्लिनायाव जाहाथे गोजावा जेबो गोनो गोथो जानाङा मानो होनोब्लाथाय जोंना इउपिपिएल सरकारा गैयाब्लाबो दिनै बे आसाम एमएलए इलेक्सनाव जों बांसिन नाम्बार लानानै देरहानो थांगासिनो दङ आरो बेखौ समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे नुलांगोन बेनोसै। फैबाय थानाय नैबे दानि भटखौ लानानै नोंथाङा इउपिपिएलआव जयेन जाबाय माबायदि खामानि मावनो गोसो दं? आंनि मेन उद्देश्य इउपिपिएलआव जयेन जानायनि मेन उद्देश्यआनो जादों आं सिगाङाव बुंखाबाय रायजो राजानि मोजां खामानि मावनाय समाज सिबिनाय जाहाथे जोंनि बे थासारिया जिहेतु गुबुंले जालांनो हमबाय इउपिपिएल सरकार थानाय समाव जाहाथे सान्थि सुक्ति खालामनानै लाबोदों जाहाथे माने दस्रा माहारिनि गेजेराव दाङाबाजि सोलियाखैमोन दा बिसोरनि सरकार फैनाय लोगो लोगो सोरबा आदिबासिजों सोरबा बर'जों सोरबा माइन'रिटिजों बिदि दावराव दावसि माने गावजों गाव मोनसा मोनलायनाय बेफोर सोलिगासिनो दङ थ' जोंनि बे इउपिपिएल सरकार फैफिनोब्ला नेक्स्ट टाइमाव थ' जोंनि बे फार्स्ट जोंनि माबायानो जाहाथे जों रावजोंबो दावराव दावसि गैयै रावजोंबो बुलाय बुसि गैयै बे बुस्थुखौ जों मेनटेन खालामनानै सोलिलांगोन।